आं नोंथांनो ब्रेकआपखौ जुदि होयोब्ला रायजायो थांनाय नैबे बियाबाव मोनब्रै बियाबनि गेजेराव बुंनो थाङोब्ला बिसिनिनो बियाबजोब जेराव जोंना खाम्फाया जोंनिफ्राय मोनसे बियाबनिफ्राय देरहादों खाम्फा प्रजेक्टआ बिथाङाबो थांबाय मोनब्रैखौबो जों बिथांनो होबाय होसेयावबो बिथांमोना जोंनिफ्राय 12,000 बारा मोननो हादोंमोन दानिया जों जुदि फ्लाइं भट होनोब्ला जेरावहाय एनटि बिजेपि मोनसे धौ फैदोंमोन इउपिपिएलखौ बिजेपिनि एलायन्स पार्टनार होननानै सानदोंमोन दिनै बिपिएफआ बिजेपिनि एलायन्स पार्टनार जाबाय दानिया बिथांमोन फ्लाइं भट माइनरिटि भटखौ 36,000 बिथांमोना मोननो हादोंमोन 36,000 माइनास खालामना नायबानो जाबाय मानोना जोंनियावहाय गथा इउपिपिएल पिउर इउपिपिएलआ दङमोन खिन्थु बिथांमोना डुप्लिकेट बिपिएफआसो दङमोन दा बिपिएफआ गैला नालाय बिपिएफनिफ्राय 36,000 माइनास जासिगोन बे रोखा हाग्रामा महिलारिया गावनि न'खरनि माखासे न'नि मानसिफोरखौ एमएलए दा गावनि हिन्जावखौ लाफानानै न'खरनि मानसिफोरखौ मा फोरमायो बे न'खर केन्द्रिक पलिटिक्सखौ रायजो राजाफोरा गतिके रावबो न'खर केन्द्रिक राजखान्थिखौ मोजां मोना न'खर केन्द्रिक राजखान्थिनि बे खाराव बेखौ जों बयबो हमनो हायो गतिके रायजोआ रायजो बिथांमोननि फिथाइखौ जिहेतु मोनथाम बियाबाव नैबे बिटिसि बियाबाव नोंथांनि जे सिडनी बिधानसभा बेवहाय जिहेतु बिपिएफनि दैदेनगिरिया दं एबा बिथांमोना एसे गेम दङ बे बिथिङाव जुजिनाया माबायदि सोलियो आं नोंथांनो ब्रेकआपखौ जुदि होयोब्ला रायजायो थांनाय नैबे बियाबाव मोनब्रै बियाबनि गेजेराव बुंनो थाङोब्ला बिसिनिनो बियाबजोब जेराव जोंना खाम्फाया जोंनिफ्राय मोनसे बियाबनिफ्राय देरहादों खाम्फा प्रजेक्टआ बिथाङाबो थांबाय मोनब्रैखौबो जों बिथांनो होबाय होसेयावबो बिथांमोना जोंनिफ्राय 12,000 बारा मोननो हादोंमोन दानिया जों जुदि फ्लाइं भट होनोब्ला जेरावहाय एनटि बिजेपि मोनसे धौ फैदोंमन इउपिपिएलखौ बिजेपिनि एलायन्स पार्टनार होननानै सानदोंमोन दिनै बिपिएफआ बिजेपिनि एलायन्स पार्टनार जाबाय दानिया बिथांमोन फ्लाइं भट माइनरिटि भटखौ 36,000 बिथांमोना मोननो हादोंमन 36,000 माइनास खालामना नायबानो जाबाय मानोना जोंनियावहाय गथा इउपिपिएल पिउर इउपिपिएलआ दङमोन खिन्थु बिथांमोना डुप्लिकेट बिपिएफआसो दङमोन दा बिपिएफआ गैला नालाय बिपिएफनिफ्राय 36,000 माइनास जासिगोन बे रोखा बे समाव माबाया जयन्त मल्ल बर'आ जेब्लाबो बिटिसिआव नुबाय थायो बिथांनि मोखांखौ नुनो मोनबाय थायो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिपिएफआ होनदोंमोन जोंनि हानबाय प्रमद बर' खिन्थु हाग्रामाया दिनै जयन्त मल्लनो आसामनो फानाखै जयन्त मल्लनोसो दिनै बिटिसिखौ फानबाय थेंक इउ